खौबो गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बर' खौरांनि दिनै मोनसे मोगा-मोगि आयदा राजखान्थि आरो बायदि बायदिनि सोमोन्दै मोगा-मोगि लानो नागिरदों। 2 नं सालबारि समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि बिथां सार बिन'द मोसाहारि बिथांजों माखासे खोथा दिनै राजखान्थि आयदानि सोमोन्दै बायदिसिना मोगा-मोगि लानो नागिरदों। गिबियावनो सारखौ आं बर' खौरांनि जाना बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। आं सालबारि समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि महरै बर' खौरां नायगिरि गासैनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। आदसा नोंथांनि बे सालबारि समस्तियाव इउपिपिएलनि नोंथाङा सासे केन्डिडेट हिसाबै माबायदि थासारियाव दं नोंथांनि समस्तियाव? आथिखालाव जोङो नुनायाव जे इउपिपिएलनि बिजाथि महरै आं बेखौनो बुंगोन जे एबारहाय जे जानो गोनां बिटिसि बिसायख'थि बेवहाय जों सालबारि समस्तिनिफ्राय इउपिपिएल हान्जायानो देरहागोन अर्थात आंनो देरहागोन आरो सालबारि समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोना परिबर्तननि थाखायनो इउपिपिएल हान्जाखौ जिहेतु बिकल्प दल हिसाबै लानानै बयबो सिगांदों। दा बे हिसाबै जोंनि सालबारि समस्तिनि गासै भटार्स मान'गेदेर भटार्स बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव इउपिपिएल हान्जानोनो भट होनानै भट होगिरि भटार्स बिथांमोना आंखौनो देरहासार खालामगोन बे आं 100% फोथायनाय दङ। आदसा अब्ला नोंथांनि समस्तियाव गोबां केन्डिडेटफोर दं, बिनि गेजेराव सोरजों जुजिनाय जागोन होननानै फोरमायगोन नामा? दायो केन्डिडेटआ जों साब्रै सालबारि समस्तिनिफ्राय कंग्रेसनिफ्राय बिपिएफनिफ्राय आरो अनाबर'निफ्राय सासे आरो आं इउपिपिएलनि। दा बेखौ जोङो दासिम क्लियार बुंनो हायाखै जे जोंनि माने कन्टेस्टआ सोरजों जागोन बेखौ जोङो दा क्लियार खालामनो हायाखै। नाथाय इउपिपिएल हान्जाया जे सालबारि समस्तिनिफ्राय देरहागोन बे माने निश्चित जाबाय, बेखौ आङो दाबि खालामनो हायो। आथिखालाव गोबां कर'ना भाइरासनि थाखाय बिटिसि बिसायख'थिया 4 एप्रिलावनो जानो गोनांमोन, नाथाय गोबां सम फावसायलांबाय। बेवहाय नोंथाङा मा फोरमायगोन? कर'ना भाइरास बे मुलुगनां मोनसे गिख्रंथाव थासारि बे लाबोबाय कभिड-19आ। दा बेनि थाखाय भारतल' नङा आसामल' नङा पृथिबीनि गासै हादोरानो लकडाउन होलायनानै जि सुबुं माहारिखौ सांग्रांथि खालामबाय। दा बेनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि बिसायख'थिया फावसायबाय। नैबे समाव आं बेखौनो खावलायगोन जे जिहेतु बुहुमनिनो मोनसे बे खैफोद बायदि होननानै जों बुंनांगोन। दा बे समाव जोंनि नैबे बिटिसिआव थानाय गासै सुबुंफ्राबो नैबे कर'ना भाइरासनिफ्राय गावखौ बासायनायजों लोगोसे गुबुनखौबो गावनि बाय बाहागिजों लोगोसे गुबुनखौबो बासायनो थाखाय जि डिसटेन्स मेनटेन खालामनो होदों, दा बेखौ गासै नियम नितिफोरखौ खालामनाया गाहाम होननानै आं सानो। आरो नैबे कर'ना भाइरासआ जायखिजाया कन्ट्रल जानायनि उनाव निस्सय आसामनि इलेक्सन कमिसना जे बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिखौ दोनथ'दोंमोनब्लाबो खोब सम्भब माने बेनि डेटखौ फिक्स खालामगोन। आरो बेनि उनावहाय निस्सय जोङो दाथ' लकडाउन, दा जेबो केम्पेइन बेबायदि गैया। निस्सय जोङो रायजोनि गामिनि न'खर न'खर थांनानै जोङो माने जोंनि राजखान्थि हान्जानि केम्पेनिंखौ जों खालामनो हागोन बेखौ आं आसा खालामदों। जों बिथांनिफ्राय गोबां राजखान्थि आयदानि सोमोन्दै जों बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय। दा बिथांनाव आङो गावारि बाथ्रा, गावनि जिउनि पार्सनेल बाथ्राखौ आङो सोंनो सानदों। आदसा नोंथाङा मा थांखिजों आरो मा नोजोरजों नोंथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबफैनो मोननाय? बेखौ क्लियारै बुंनाया एसे खोब खम समनि गेजेराव बुंनाया एसे माने बोरैबा जागोन, बुंजोबनो हानाय नङा निस्सय। राजखान्थि हान्जायाव आङो आवगोलथ' फरायसा आफादाव दङमोन। 2015 मायथाइनिफ्राय आङो राजखान्थि हान्जायाव हाबदों आरो सोद्रोमा जादों आरो मोनसे सासे मावथि हिसाबै आङो नैबे इउपिपिएल हान्जायाव खामानि मावजेनो। दा बेनि उनावहाय आङो 2015 मायथाइयाव जि बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन, दा बेवहाय पिसिडिआरनि बिजाथि महरै 21 नं सालबारि बियाबनिफ्राय बिजाथि महरै गसंदोंमोन। आरो 2020 मायथाइयाव जि बिटिसिनि बिसायख'थि 4थि बिसायख'थि बेवहाय आङो इउपिपिएलनि बिजाथि महरै इउपिपिएल हान्जाया आंखौ सायख'नाय लेखा आङो बिजाथि महरै गसंदों। बेवहाय आङो नैबेखौनो
सानो जे बे बिसायख'थियाव देरहानानै आङो समाजनि खामानि मावनो थाखाय आङो माने सानदों आरो मानसिफोरनि जि जेंना जोंनि सालबारि समस्तिनि जिखिनि गुबै जेंनाफोर बे जेंनाफोरखौ मावफुंनानै बे जेंनानिफ्राय माने सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय बा जौगानायनि लामा दिन्थिनो थाखाय आंनि बे राजखान्थि हान्जायाव हाबदों। बिथांनिफ्राय आं सोंबावगोन बिथाङा नैसे नं सालबारि समस्तिनिफ्राय बिथाङा UPPL हान्जानिफ्राय 100% देरहागोन होनना बुंदों। बिथाङा जुदि देरहाखांनायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गिबियाव बिथाङा मा खामानि मावगोन बिथांनिफ्राय जोङो बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम जों मिथिनानै लानि। आङो गिबियावहाय जुदि आङो माने सालबारि समस्तिनि गासै मानव गेदेर भट होगिरि भटार्सफोरनि अननायाव बिथांमोननि आशीर्बादाव आं जुदि देरहानो हायोब्ला गिबि आङो जि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि खामानि मोनैनि जि जेंना बे जेंनाखौ गिबियाव मावजेनगोन होननानै आङो सानदों आरो बेनि उनाव जोंनि सालबारि जि समस्तियाव थानाय गासै माने सुबुंफोरानो फ्रायानो आरो 90% आबादारि आरो बे आबादारि बिथांमोनखौ आङो गोदान खान्थिनि आबादनि गेजेरजों माने बे आबादारि बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय आङो सानगोन आरो जोंनि नैबे सालबारि ओनसोला बा सालबारि समस्तिया सोलोंथायाव हयथ' एसे जौगादोंब्लाबो जिबायदि बुहुमा जौगाबाय बे बुहुमजों खारफानो हायाखै। दा बे हिसाबै आं जुदि गमामायैनो सालबारि समस्तिनि मानव गेदेर भटार्सफोरनि अननायाव आशीर्बादाव आं जुदि देरहायोब्ला माने जिखिनि सोलोंथायाव जों उन जानानै दङ बे सोलोंथाइखौ आङो गोजौ मानदान्दानि गेजेरजों गासै समस्तियाव थानाय माने फरायसाफोरखौ आरो मोजां सोलोंथाइ मोननायनि जिखिनि खाबु बे खाबुखौ बानायनानै होगोन होननानै आङो थिरांथा माने लादों आरो बिथांनाव जों मिथिनानै लाबावगोन हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर BTC-खौ सालायलांबाय। बे सालायलांबाय हिसाबै नैसे नं सालबारि समस्तिया माबायदि बेसेबां जौगादों बा जौगायाखै जोङो बिथां मसाहारि बिथांनाव सोंगोन। 15 बोसोरनि जि मावनायनि जि डायरि बेखौ जों जुदि बोरलायोब्ला दा हाग्रामा महिलारि बिथाङा BTC-नि चिफ जानानै बा BPF हान्जाया माने BTC-खौ सालायनाय नैबे सालबारि बियाबा बेसेबां जौगादों बेसेबां जौगायाखै बेखौ बयबो माने प्रेक्टिकेलि नुदों। दा बेवहाय साब डिभिजन सेन्टार दङ। बे साब डिभिजन सेन्टारानो बेनि माने गोथां मोनसे बिदिन्थि। दा बेवहाय जिखिनि डिपार्टमेन्टफोर फैनो गोनांमोन जानांगौ दङमोन बे डिपार्टमेन्टफोरा गैयानो। गासै 39टा डिपार्टमेन्ट बे साब डिभिजन सेन्टाराव जिरायनांगौ नाथाय जों नुदों 7टा डिपार्टमेन्टल' दङ बेबो अफिसार गैया खेरानि साफा सानै दङ सुखिदारल' दङ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों जे मडेल BTC-नि खोथा नाथाय बे मडेल BTC-आव जे बे सालबारिया माने साब डिभिजन हेडक्वार्टार नंगौ नाथायबा बे मडेल माबायदि मडेल बे मडेलखौ जों रायजो राजा बिथांमोना बुजिनो हायाखै। दा बेवहाय जिखिनि लामा जानांगौमोन माने साब डिभिजन हेडक्वार्टारनिफ्राय डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारसिम थांनाय दा जोंनि सालबारि नुनो मोनाखै। दा बेनि अनगायैबो नैबे ओनसोलाव नैबे सालबारि बियाबाव आरो जिखिनि सेंग्रा सिख्लाफोरा माने जायखिजाया माने खामानि मोननांगौमोन माने इमप्लय जानांगौमोन आरोखि खामानि मोननांगौमोन बे खामानिखौ जोंनि सालबारि बियाबनि सेंग्रा सिख्लाफोरा खिन्थु मोननायखौ नुनो मोनाखै। दा ओंखायनो जोङो बुंगोन जयै जे नैबे बाथ्राया सैथो जे सालबारि समस्ति हिसाबै 15 बोसोर जे खुंथाय बारलांबाय BPF हान्जानि दा बे समावहाय जोंनि सालबारि बियाबा जौगायाखै होननानै बुङोब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। स' बिथांनिफ्राय आङो मोनसे लास्ट कुइसन सोंनो नागिरदों बिनि उनाव मोगा-मोगिनि आयदाखौ फोजोबनो नागिरदों। UPPL हिसाबै बेसेबांसो मासि मोननानै नोंथांमोना सरकार दागोन होननानै फोरमायगोन नामा? जोंनि जि थांखि बे थांखिया बे मिरु UPPL हान्जानि थांखि बे जाहैबाय मिशन 40टानि गेजेराव 30टा बियाबाव देरहानानै जोङो UPPL हान्जाया सरकार दागोन होननानै मिरु UPPL हान्जाया माने बेनि सायाव खामानि मावदों आरो आं सानदों जे दा लकडाउननि समावबो मानसिफ्रा माने भटार्स बिथांमोना BTC-नि गासै भटार्स बिथांमोना बिबेक भटखौ होगोन आरो परिबर्तननि सार्थआवनो UPPL हान्जाखौ जिहेतु बिकल्प दल हिसाबै गनायनानै सरकार गठन खालामहोनायाव गासै भटार्स बिथांमोना थिरांथा लाबाय हिसाबै आं सानदों जोङो मिरु UPPL-आ माने थिरांथा लानाय जि मिशन 30 बे 30टा सिटआवबो जोङो देरहागोन होननानै आं सानदों।
दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बर' खौरां नायगिरि बिथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय खुलुमबाय आरो आथिखालाव जि सोलिबाय थानाय बा बुहुमनि जि खैफोद कर'ना भाइरास कभिड-19नि जि बायदि खैफोद सुबुं माहारिनो लाबोबाय दा बे समाव आं सालबारि समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन जे नोंथांमोना नैबे लकडाउननि समाव न'आवनो था नोंथांमोना गावखौ गावनि जिउखौ बासायनायजों लोगोसे गावनि आंगोफोरखौबो बासायनायनि थाखाय नोंथाङा बयबो खामानि माव आरो नैबे समाव आं बेखौ आरोबाव खावलायबावगोन जोङो बयबो माने सांग्रां जा आरो सांग्रां जाब्लानो नोंथांनि जिउखौ बासायनायजों लोगोसे जोङो जोंनि गासै लोगोफोरनि जिउखौबो बासायनो हागोन आङो बयनिसिमबो बर' खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय गोजोन्थों। मोगा मोगि आयदाखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय।